सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 14 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि नोंनि जोबथा फिन, गोदान डेलहाउसी गहपुरनि मनिका गयारीनि थांखिखौ होसोनानै गाम्बारि बिलनि पृथिबि ब्रह्मनि दावगालांदो बर' हारि ककिला बनरगाव बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि जिख्लाबसे खन्थाइ, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि आं लुबैयो, बाक्सानि रैदोम बर'नि सिम आंथुम जाबाय ना, बाक्सानि सबिराम बर'नि सिमांनि मेथाइ आरो अदालगुरिनि इयुनसा बर'नि मोजां मोनो खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।